Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअसो जागोन स्पेशल ब्लग भिडिअ मानो स्पेशल ब्लग भिडिअ होनना बुङोब्ला जों दाथ' बयबो मिथिखायो मा होनो दा लक्ष्मी फुजा होननानै ओमफ्राय लक्ष्मी फुजानि नामाव आं दिनै नोंथांमोनजों मोनसे स्पेशल ब्लग भिडिअ बानायसै होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय जोंहा न'आव दा फुजा होनो नागिरदों बे फुजा होनायखौ नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोननो देखायनोसै जा हायो एसेबाबो ओमफ्राय दा जोंहा न'आव फुजा होनो थाखाय रेडि जानानै दं आंबो दुगैखांबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय नैबे लक्ष्मी फुजानि नामाव ब्लग भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना अनसायगोन होननानै नोंथांमोना जिखुनु जाया नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय ओमफ्राय ओरैजायहाय बिमाया रेडि खालामगासिनो ओरै जोंहा बाथौ नालाय बाथौआव जेवारि सावखांबाय ओमफ्राय दायो नैबेयावहाय जोंहा नै मुथिखौ सोजेनबाय ओमफ्राय मन्दिर फिसासा बानायदों आङो औवानि मैया बानायदोंमोन ओमफ्राय बिनि ब्लग भिडिअखौ बिनि भिडिअ बानायनाय जायाखै ओमफ्राय लाइट थाइट एसे साजायदों आरोना जा हायो ओमफ्राय नै दा मुथिखौ सोबाय ओमफ्राय मोनायाव साइसनो ओमफ्राय हनै बैबो लाइटजों बै फोजोंनाय लाइट होदों आरो मोनायाव साइस नुगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै ओमफ्राय उन्दैयाबो जि दिस्टार्ब जानो लुबैयो बे ओइ कि दा नै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर एकदम रेडि जाना दङ एकदम उदै खालियाव ओमफ्राय एसे टाइमा एसे लेट जाबाय ओरैजायबो ओरै बाथौआवबो जेवारि सावबायना ओमफ्राय दा नै दासो नैबाव मेन मन्दिराव फैदों आरो ना बिमा लक्ष्मीखौ फुजा होनो थाखाय दासो नै सोबाय मन्दिरा दासो साजायगासिनो जोंना बिमाया नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आङो फुंनिफ्रायनो गान दामबाय थादोंमोन नै बक्सआबो बावनो चार्ज जोबलायबाय ओमफ्राय भिडिअ बानायनायाव गानखौ दामोबा कपिराइट फैनो हागौ बेनि थाखायनो गानखौ बन्द' खालामथ'ना दोनदों आं लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम दाबाव आरोना लोगोफोर जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे नैबे बिमा लक्ष्मीनि नामाव नोंथांमोना हाजासे शेयार खालामबानो जाबाय आरोना जाय बिमा लक्ष्मीखौ फोथायो मोदायखौ फोथायो भगबानखौ मोजां मोनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो आरोना लोगोफोर हेलौ सामथिं इंलिस मिन्थियो ससे इंलिस रायलायो ससे बर' रायलायो इंलिस मिन्थियाबाय ससे हिन्दी रायलायो Something give me होनदो give me होनदो हामा गाखोना मा ओमफ्राय उन्दैया जानो सोजोमदों ना नायदोंसो माखौ नायदों नों अमा बाबा बे अमा मिसो दा अमासो ओमफ्राय नैबाव प्रसादा नै गैया एसेल' गैयाना थाखा फैसा गैया हामा दांना हामा नै प्रसादा एसे बानायबाय गामिनि मानसिफोर जाला फैगोन खोमा दा ओमफ्राय नै मोजां देखायथारसां नों नायबाय थादे आबा जमबाय थादे सैमा फैगोन सैमा बिफा फिसा खुलुमदों नामा मा गिबि ओमफ्राय जोंहा दा फुजा होखांबाय ओमफ्राय उन्दैया मेथाइ जानो लेंगासिनो मेथाइ गारसा बिलाइ थां आबा गारसा बिलाइ थां नै होखांबाय होखांबाय जोंहा सोरनोबा हिनजाव हरनोसैनो बिहामजो नांगौनो बेनो बिहामजो माथो मिथियाबो खुलुमनोबो सिबिनोबो फैद' मेथाइ जाहैसैनो जा फुजा जोबनायनि मेथाइ जाहैसै मेथाइ साहा फुदुंदोब्रा गोदैनो फैद' बायजाहैसै मेथाइ जानो लिंगासिनो फिसाला बेखौ मेथाइ जाहैसै फैसा लाखाबाय आबा होदो दंखायो दा आं गारि फिथिंगोननो बाय थांगोननि ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ
माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो आङो बारा गोलाव बानायला जास्ट आं नोंथांमोना नैबे जोंहा न'आव माबायदि फुजा होयो बेखौल' स्पेसियेल भिडिअ बानायनानै नोंथांमोनजोंबो शेयार खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामबा जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअ सेनसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगोफोर नेक्स्टआव बाय